दिनै जेनाखि आसामनिनो बा भारतनिनो मोनसे मुंदांखा फुटबल टुरनामेन्ट, फुटबल ट्रफि, जायखौनाखि जोङो लक'प्रिय गपिनाथ बरदलै फुटबल ट्रफि होननानै बुङो, बियो गिबि खेबनि थाखाय चिराङावल' नङा, बड'लेण्डआवनो फार्स्ट टाइमनि थाखाय जादों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बेखौ नैबे थाइखाझरा बायदि जेनाखि गोदोसोनानै थानाय ओनसोल, बे ओनसोलाव जे दिनै खुंजागोन, बेनि थाखाय जोङो ओनसोलनि जानानै जोबोद गोग्गानाय मोन्दों आरो बेखौ जोङो गोसो खुसियै गाजा गोमजायै खुंफुंगोन होननानै आसा खालामदों। जोङो बेहाय गिबियैनो जिहेथु जोंनाव इण्डियानिनो जोबोद गिदिर गिदिर टिम, जेरै हमनानै ला आइएसएल गेलेनाय टिम नर्थ इस्ट इउनाइटेड FC, नोङो नर्थ इस्टनि आरो इण्डियानिनो जोबोद गिदिरथार टिम, मुंदांखा टिम शिलं लाजं, आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो जोंनिनो मोनसे लकेल टिम इउनाइटेड चिरां दुवार एफसि, बेफोर टिमा बाहागो लागोन हिसाबै जोबोद खरसानि खोथा दङ, बाहेरानिफ्राय फैनाय, थानाय, जानाय, दोननाय। दा बिनि थाखायनो जोङो नायगिरिफोरनिफ्राय 100 रां खरि टिकेट बानायनाय जादों, दैलि टिकेट। आरो जायफोरनाखि बिथांमोना दैलि नायनो लुगैदों, बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गेलारि बानायगोन, भिआइपि गेलारि होननानै। सयथाबो मेचनि थाखाय बिथांमोननो जोङो 2000आव 2000 खरि मोनसे सिजोन टिकेट हिसाबै जोङो बानायनाय जादों। प्रिपारेसनाथ' जोंना गासिबो जाजोब्बाय। फिल्डआथ' जोंना साफा खालामनायनि जेनाखि हाबाफारि, बियो सोलिगासिनो दङ। जोंहा जेसेबां नांगौखिनि प्रिपारेसन, टिमनिफ्राय लानानै एक'मडेसन दोननायनिफ्राय लानानै, बेफोरो गासिबो जोंना जाजोब्बाय। दा जोङो टिमखौल' बरायनांगौ आरो जोंनि रायजो राजाफोरनि गोग्गोम जेनाखि मोनसे सापर्ट, बेखौल' जोंनो नांसिगौ। खेलानि टाइमखौ जोङो रायलायलायनानै, जिहेथु जोंना सानबायाबो दा लावबोबाय, दा बिनि थाखायनो जोङो जेनाखि गुवाहाटि स्पर्टस एस'सियेसन, बे गुवाहाटि स्पर्टस एस'सियेसननि टेकनिकेल टिमजों रायलायनानै बिथांमोनहा 3:15आव जागायनायनि खोथा होनबाय थादों। जोंहा इन'गुरेल जेनाखि मेट्स, बियो इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव जागोन। जिहेथु बाहाय इन'गुरेल सेसन, बेहाय जोंना जोंनि बिटिसिनिनो मानगोनां चिफ बिथां प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। दा बिनि थाखायनो ओइदिनखालि जोंनि जेनाखि मोनसे मेलनि हाबाफारि, बियो 1 बाजिनिफ्रायनो जागायगोन। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिस स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and science laboratory, games and sports, physical education, smart class, art and music class, coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिस स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।